ओइ नारखो नोंथां कलेजाव थांनाय नंलांनाय दिनै माथो नोंखौ दहाय सानजौफु नुवाखैमोनलै आंलाय थांनायाथ' थांदोंमोनलै थांबाबो क्लासखौनो मोनसे लाबोआसै मिथिगौना माथो जानाय ना क्लास लायाखैमोन दिनै लानोथ' हादोंमोनलै बानानै लायासैलां क्लास थास बालि एगजामबो जासिगोनथ' जोंना बे मासावनो जागोन होनना खोनानो मोनदोंलै आङो हाट नंगौ नामाब्रा रख्रा गैला रख्रा आंथ' फरायाखैनो बालाखै आंबो फरायाखैब्रा बिराद फरायनो बायोलै आंखौबो दाना मिथिगोना बिराद बाखायो आं फरायनो खालि मबाइलावल' सानहर नायना थानाय जायो खालि मबाइलखौ नायनाय जायो मिथिगोना फरायनो बायो मा खालामबावनांगौ जाखोब्रा नोंल' आंबो फरायाब्रा मबाइलखौल' नायना थानाय जायो मिथिगोना आंबो एबारनि सेमिस्टाराव जुदि बेक थाबावब्ला है आं फरिखा लालै बेंगालराव ब्लड खासिगोन आं फरिखा लालै है आंबो फरिलालै एबारनिफ्राय बेक थानांगौबा जुदि फाग्लासो सब सेमिस्टारावनो गांसे नङा गांसे बेक फैखाथारोब्रा आंनिया फाग्लासो फरिया नालाय माथो खालामबावनो उफाय गैया आंनाबो बिदिनोलै मिथिगौना इंलिसाव हाथारा आङो मानो होनबा मिथिगौना बर'बो हायो खिन्थु इंलिसावबा आं हाथारै जोंना इंलिसा बे इडुकेसन थाथारोना बे इडुकेसनाव खालि बेक फैयो आंनाव फार्स्ट सेमिस्टारावबो फैबाय सेकेन्ड सेमिस्टारावबो फैबाय थार्ड सेमिस्टारावबो फैबाय फर्थ सेमिस्टाराव फर्थ सेमिस्टारनियाथ' दा एग्जामसो जादों रिजाल्ट होथ'वाखै नायनि र' मा जायो बेयावबो फैखागोन बायदि मोनखाबाय आं एबार मालाय ओइ बाद दोन जुदि बेक फैबावो बेंगालुरु सानैसो ब्लड खानसिना खामानि मावनो बाद दोन फरायग्रा फरायलि गैला फरायबाबो साख्रि मोनखाया जों फाग्लासो औलै मास्टारफोराबो नकलखौ नायनो होआब्रा फाग्लासो देनजार गोजा फाग्लाफ्रा दाखालि आरो आं नकल नायबाय एग्जामाव फाग्लासो मास्टारा बोरै नुनाय उनखैजा फैनानै बिखुङावसो दुम बुनानै नकलखौ बहननानै ब्लड लाना थांबायब्रा फाग्ला साला गिनानै आं नायखाथारासैलै जि गिदोंमोन आङो बिराद गिदोंमोन आं सयथिबो नंगौ नामाब्रा बेखायनोथ' आं नकलखौ नायखायालै बया गिया आं नायनो मिथिगोना नायखाथारा नकल होनबानो आंना हान्थु खेलासो मावजोबो मिथिगोना फाग्लासो लिरनोनो रोङा आङो नकल नायनो नागिरबाथाय मास्टारफोराबो आंनि खाथिल' फैखायोब्रा नायबाय थायोब्रा आंखौसो बेनिखायनो नकल नायनो बिराद गिखायोलै आं सयथिबो औलै सिख्लाफोरनि गेजेराव लासिं बुजा गारबायब्रा आङो बिराद लासिंसिंलै सिख्लाफोरनि मोखांखौनो नायासै आं मिथिगौना लाजिनानै बिराद लाजिदों आं है नंगौ नामा आरो सिख्लाफोरनि गेजेरावसो बुजाबावनाय थै गैलालै आं लासिंसिं जाथारगोनथ' ओलै इदिबा औब्रा आंसो मिथिगौ बेसे लासिंसिं जादों आंसो मिथिगौ होद बादोन जेखियानो जाया मानो जोंहा सानसे गाबोन कलेजाव थांनांगौ ना नंगौ नामा थांजायो औ थांगोन ना ओइ आसोल फार्स्ट सेमिस्टाराव साफा सिख्ला फैगोना फैयाखैब्रा आसोल नायनो थांनांगौमोनलै सासेसो फैनायाथ' फैदो नायनानैबो लाबोदोलै बिसोरखौ मोनामायानो होद आंनो सासे नायनानै ब्रासो मोजां नायनानै होद फाग्ला मालाय बुकिं गोजाखा दामब्रा गोनां गोजाखा मोनानो रावखौबो दानियाव आजिखालि सिंगेल सिख्ला मोनाथ' होद मानो बिदि बुङोब्ला दुखु मोनोलै जोंलाय सोरखौ लाबावनांगौ जाखोब्रा इदिबालाय सिंगेलैनो थैलांसिगोन खोमा रखरा बिदिबालाय माथो खालामनोब्रा उफाय गैया साइसबो गैया नालाय जोंफोरा बे सुवारफोरालाय साला बोरै फथायना लानो हायोब्रा हेरासो सिख्ला फथायनायनि फर्मुला दंबा एसे होदोब्रा आंनो आइडियाफोर एसे होदोब्रा आइडिया दं खोमालै ना सिख्ला फथायनायनि बेनिखायनोथ' सुवारफोरा गोदान फथायना लायो साला जोंफोरासो गैया फोदा होद मिथियालै खोनानो मोन्दों हायना मुलि नामा दंनो फिलिमफोरावसो नुलाबायदोंलै नों बेखौनो बाहायदोलै नागिरनानै बबाव मोनोब्रा आसोल खिथा बहा मोनोलै बहा मोनो होद अजा बोरायनावसो थायोलै बे मुलिया नागिरनांगोनसो अबाव मोनोथाय आंबो मोजाङै मिथियालै होद गाबोन नागिरनांसिगोन खोमालै आसोल जेराव मेरावनो नङा होमबा जेराव मोनो बेयाव नागिरनांसिगोन नागिरजायो ओमफ्राय जायाबालाय बेनोथ'लै नंगौना नङाथाय फोथायलायलाङालां बेफोरखौ औलै आंबो बारा फोथायालै बेफोरखौ जायखिजाया नागिरैथ' गाबोन आसोल जाया उननि खोथाफोर नंगौ नामा थांजायो आसोल बिदिबा थांजायो मेथाइ जाहोबानो जाबाय आसोल आंनो है थांबावनांगौलै ना मानो गाबोनो सोंनाय नायनांगोन रखरा जायो आसोल